ও স্কিম তিনটা হলো ধলাইयाव इलगा स्किम धलाइयाखौ जों चेंगि सिरिलाय मेयाखौ किन्तु जों 43 माइल थांनाय 2 मास सिगां जेंसारि रेखा दिनै आरो रतनपुर कायसा बर कायसा थसिङा चिनि जुनाल चेयारमैन ताको विश्व बुसालांखा दैचिनि प्रिंसिपल ऑफिसर डॉक्टर रतेश देवनाथ बुसालांखा ओ स्किम तामो आबोनि नर क्लियर नंखना अबो 9,83,000 रांनि कायसा स्किम जों पुइलाव स्किम न सेंलायमान हिके और तंनाय बाय और तंनाय न गारि बेनिफिशियारि ठीक बरकनि अकसारनाय वाकफान बवाइसा नायनाय सालो इयाके बनायनाय बरकनि बेरा कसारो बाउंडारि कसारो आफाम नाय बनायने के बनायनाय आभायके खरगनि मिलिबि कायसा स्किम 9,83,000 रांनि 6.5 लाख के नकाङो दै फानाङो कलरो जों पुइला 10टा वाकसारो बोरै वाकसा 6टा चला वाकसा माब्रै आबनियागुलो तरखा 1 बছरनि परे हिगे तेइसता 10 तारिख नाय अबहाय हिगे सामं बाहायनो वाकसा माने बाहायनो जों 1 बছर दोननाय 1 बছरनि परे हिगे वाकसा आसायनाय बर वाकसा फामना सेंनाय ओ वाक बोराबो गेन्दाबो तरनाय आबनो फाले माने 1 बছरनि परे हिगे गुरि गुरुय बर गाबो बर निजे निजेनो याफुं बाय थाङो बासाय मानाय जा अफायखाय जों टोटेल 3 बছर जों बरकनो नायगानि खायने 3 बेसि 3 सिनि डॉक्टर ओ वाक सारानि साका हामदा जाराव वैक्सीन देदा साफ सुथरा दे तंजा आमति रखे जे कोनो सुविधा असुविधा सिनि डॉक्टर वेटरनरी ऑफिसर मॉनिटरिंग खायने अबहायने अब किन्तु पायलट प्रोजेक्ट आबो न फार्स्ट पेपराव अब जेंगारि दं एके जों नायबानि बेलायखनो काहामाव जों जङै दं प्रत्येकटा बिसियाव जों अबहाय ताबोचिनि प्रपोजल रहजा साबजुनानो गायनाय खाय अबनि फायका हिके तेबो रिनानि बागै ताबो रेडि दङ हिके अरनि चिमि नों बसा काहाम बसा चिनि जेमन चिनि बेलबारि फार्म रगो बसा चाइमा हाय चिनि बिचन्द्र मनोवो बसा वाक बसा माननो हाय अबो बाहायनो क्वालिटी वाक बसा गाना गिलिनि बरक माननाय आबो चिबि बुया अरनर सोलोंदि बुमाननाय आमचाइनि गाना गिनि बरक सोलोंदि बुमाननाय वाक रिनानि हिके एक्चुअली बाहायके साफ सुथरा तन्ना ब जराबनो वैक्सीन दोना आचाइफोर ताम खायना नां बक्ति मानै चारि खायके वाक ताकति तो वाक ताकति हिलि वाक ताकति अलक उफङै फाय आबोनि बाहायनो आलायदा जामुं दङ बन प्रोटीन दिना नांगौ बन गोबां बन साबुनि चारिना नांगौ एके अ जामुं र जोंथिनि बेसिसारि माबाय मयतो रुइसारि माबाय चिनि वाक तरिया साखामिया कुल समय जे चिनि बेसिसारि माबाय चिनि वाक रगल तामने अंगै थै थाङो साखामियाव आमहायरो एके चिनजा तनै साइताबो गुरुत्व देबो बरकमुनि शनि गो चिनि गो कोलुम का सातो माहाय वाक टक रमेगो कोलुम का साउंगो है जबा एके चंखे डॉक्टर थांगो चिनि वाक टक सारने जों डॉक्टर लागियाके थिबाय वाक बे मानजागे थयो कोन खुबति फेना मानजागे थयो टक बरे थयो हायनिया जबा एके जरावो जों बाहायके बनि याकागि मान आबनि गो लामा दङ आबनि बागिनो भारत सरकार त्रिपुरा सरकार एडीसी प्रशासन चिनि एडीसी व गाके जत एडीसी बिसिनो चिनि किन्तु चिनि आन्दार एआरडीडी हिके चिनि यागो जों नायकलै दङ गुबुन डिपार्टमेन्ट हाय एआरडीडी हिके एडीसी बिसिनि जत सब सेन्टर दङ जत हस्पिटाल दङ चिनि यागो जों नायकलै दङ एके नों साहाय्य नायमानो चिनि वेटरनरी ऑफिसर बाहायके आं टक दिनाय बाहायके आं वाक दिनाय फार्म खायके बाहायके फार्म खायनाय मोसौ
बाहाय आं ग्रुप गोबां माने मान अबाहाय गे जों ताकलाय ओ स्किम बाहायना आं चिनि प्रिन्सिपाल अफिसार नो डाइरेक्शन होता बोरी रोगनो नों अकर दे हायनो तानि हिने बेनिफिशियरी सिनादे ताबो जे एआरडी दिनि चिनि डिपार्टमेन्ट जों ताबो वाक्सा बोर हाय दङ इन ट्रान्सफार फार्मनि पार बिसिते जों वाक्सारि दङ टक बसारि दङ जों दा पुन हाय दङ जतनो आं साका बोरी रोगनो बेनिफिशियरी सिनादे बेके चलारो के तामो बाजारनो फालिक लां थाङो नगो साइसिने यावा दमाके कोन दमाके टक दमाका आदि आखेबि नगो छुआ के देखे सबि ओ तो वाग रहे बाजारनो फालिक लां थाङो आवन बगिनि बोरी रोगनो बेनिफिशियरी खायना के एटलिस्ट बरो रिनानि साइतोबो रिवो टक्सा वाक्सा पुनसा रक्ता छि आगे सिस्टेम सिमि नगो चहाय रि फायो रिलाय फायो ओ रि थानिवो जों तामुता मुना खानानै जों दिलाया साद्र matayredro hai rokman seble chba kono rokom sadro matayredro hai khaidro abahaya rina ni hike chunta bo chini rampu bersani boy paine ni সময় ke rang kare bersana college ar hokro ke rang kare hospital thangprong ke rang kare kebo jaga palo kebo rabar bagan rendo chung shedding gorna nano ajinan bona majinan rongna waktu pun rogriwui even rimani agin method by sorry scientific traditional भावे जों आगे सिस्टेम जता रिमेन आबनो बाद्रु जों साइंस माने चिनि डॉक्टर अपने परामर्श नावै कताल के माने के रिमान जों नै कोचिनि डेपुटी सीएम सार दङ चिनि गाबो थिनांनि लागाय थिनांनि हामगायनि लागाय जे जों गाबो कोचिनि जुनाल गाबो बैंक डाक्टरनि बैंक ब्रांच ओपन नै का डाक्टरनि जों गाबो लोन दि माने नरनो maximum loan जों कनि डिपार्टमेंट चिनि कनि डिपार्टमेंट नि जतो सेकबा बनि आरो के जतो निनि बिजनेस थिनानि लोन ट्राइबल फेयर जतो लोन एग्रीकल्चर नि लोन के बिनि थानो आनि रखा कोन टक मुसु वाग नि लोन के आन थानि थाइने बिदि चिन्ताबो चाइतोबि दङ जतो जन जों लोन नानाय हिनै वान सुबि दंनाय रखनो at least borokle chini department of finance or application khaike amo loan de talk dinani work dinani pon dinani farm dinani at least jungle salai tongo chini department ARD department work to compon dinani hike at least bo training khaijak na nanai bo mas haina age reject nogo ritong lage abo bai related mo bai ngla norok training na harbai aboni bagi chung sagai takwane chini transfer फानने प्लान गोबो आं रांनारखा सुदु चिनि नुखोंगो खरकसा एटलिस्ट वा टक ता खमपुन बाहायके रिना ना खरकसा कर नुखोंगो ओं खांके न किन्तु आं नुखोंगो बाहायके वा टक टक खमरिना ना आबो जों सोलोंलाय मानो सिउके खांके रिजानाय आबन बो इभेन चारा बेकार इ वा खाम खायना मतो टक खाम खायना मतो सुख दुख आदायना मतो ता खम ते बुद्धि के दिन मुझको अब है रोक के सीखला रोक अनएम्प्लॉयड हो गया के सुनने को जूनल जिन उगई जूनल लेवल जुता वो कौर के प्राय ताबु सुन जरा चीनी 600-500 ने कोते एप्लीकेट ट्रेनिंग के पेमेंट को दरखास्त करते सारा 800 जना ताबु एप्लीकेशन प्रोजेक्ट आचुन ट्रेनिंग दी है निचुन रिनाय जो कन आबन बाय जों रांना इवन हाते नाते जों फामत लांनाय चिनि वाकअप बाहायके दि आबरबनो फुलुबि निचुन बरबो सर्टिफिकेट गरो सर्टिफिकेट न आबो फाइन बेंगो लोन नायनो चिनरबो एप्लाइ खाइमानो नों रोंखागे नजे नों निजे निजेबो खाइमानो आबन बागै जों अबहाय खाइ दङ ये तिनि जे जों अर चिनि काइसा यूनिट अर जों इनोग्रेट खाइदिनाय चिनि डेपुटी सीएम सारनि याखै खायो अबहाय प्रोजेक्ट जों टेबु आगामी दिनाव जों रिमाने अबहाय प्रोजेक्ट जों एमएससी वाहिनो जों प्रोजेक्ट रहर लाइजाक के ताकुते बकुसन जों मा रां
थं सोनाबनानै सायसं साग्रानो बाचानानै नों चाकरि खाइबो अबो खाइमानो नों गृहस्थी खाइबो अबो खाइमानो नों बिजनेस खाइबो नों अबो खाइमानो तो ता खम्प नगो केबनि नगो करि हिमानि आउ के नग सिकरै जत नथानो तो किन्तु रिमानि टेक्निक आवश्यक मासलायनाय इनके आंखा खायो ताकि नगो जों माने अबनि फल मानोता ini ro waktu kompon obarok ni ya khakhyo norok agami dino obanoti training na harbayano chini chuba chudane chini doctor chuba chuna bayana asep no ko sasine sa do tere tere tongka ya jatan hambai khulumbai